खारन बे समाव जों बयबो मिथिगौ BPF हानजाया माने गोदोलांनाय मोनसे नाव बे नावाव आरो रावबो गाखोनो लुगैया दिनैनि दिनाव बे समाजाव आरो BPF होननाय मानसि बुथारग्रा बे हानजाजों सोरबा जइन जानाया बे जाहोन जानो हाया खारन BPF मिन्स माने मानसि बुथारग्रा मोनसे हानजा आरो बे हानजाखौ दिनै मा लांखावनो रायजोआ माने गावनि बिखानिफ्राय गावनि गोसोनिफ्राय बे हानजाखौनि नामखौनो दिनै माने खुगायाव लालिया बेराफारसेथिं UPPLआ जेब्ला मेसिभ मोनसे माने मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि थांखिजों खामानि मावगासिनो बिथांमोनहा बेखौ फल' खालामदों आरो आं बिथांमोनखौ दिनै बुंखायो दिनैनिफ्राय 10 साननि भितराव गोबां जायगायावनो हाजार हाजार माने BPF कर्मकर्ताफ्रा माने UPPLआव जगदान जागोन थिग बिदिनो मसलपुर समस्तियावबो फैगौ 10 दाननि गेजेराव 3,000निफ्राय 4,000 BPFनि वार्कारफ्रा जइन जानो थांगासिनो दङ आरो आं बुंनो सानदों मसलपुराव बेयाव जारिमिन जानो थांगासिनो दङ बे ओनसोलाव सासेबो BPF थानाय नङा बे खोथाखौ आं दिनै नोंथांमोननि चेनेलजों रोखा बुंखानो हायो आरोखि बिथांमोन बायदि मानसिया मालाबा लामा गलायाव जौ लोंनानै गोलैनानै थाग्रा मानसि टाइपनि मानसि बायदि सानो आरो थेवबाबो बिथांनि बेकग्राउन्डखौ जों खबर लानानै मोनथिदों बिथाङा मोनसे समाव गावजोंनो एखेलेगे खामानि मावग्रा जि माने आइजोमोन बे आइजोखौ बिथाङा रेप खालामनायनि मोनसे सेस्था खालामदोंमोन आरो बै समावनो बिथाङा रायजोफोरजों सेन्देलनि माला गानहोजादोंमोन ओंखायनो बेफोरबायदि मानसिनि खोथाखौ दिनैनि दिनाव बर' समाजाव फिन खेबसेबाव रायलायनांगौ होननानै जों साना बिथांनि बागै बिराद गोलाव बुंनांगौ जेबो गैया बिथाङा सासे द्रांकार जौ फाग्ला मानसि बेखौ लानानै बिराद सिरियास जेबो गैया आरो बेखौ खोनासंनांगौबो जोंनि जाथियाव दिनैनि दिनाव सम फैयाखै आरोखि गोजोननाय मोनदों मानोना जोंनि BTR सरकारनिफ्राय जाहा मानगोनां दावबायसा बर' बिथाङा आंनि समस्तियाव स्पर्ट्सनि मोननै गेलारि जोंनि बेयाव बाननानै होदों नैबे बोसोरनि जोंनि SOPDनि जि फान्ड दं बेजों रायजोफ्रा जोबोद गोजोननाय बावहरदों बिथांनिसिम खारन जोंनि मोनसे समाव गोबाव सम BPFजों बे ओनसोला बेंजादोंमोनबाबो बेफोरबायदि गेलारि जों फिल्डफ्राव नुनो मोनाखैमोन बे बाराव गिबि खेबनि थाखाय बिथाङा मोननै जोंनि समस्तियाव हरदों बेखायनो बिथांखौ आङो गोसो सिंनिफ्राय आंजोंनो लोगोसे पुरा मसलपुर समस्तिनि रायजोआ बिथांखौ धन्यबाद बावदों आरोखि आरो प्रमद बर' बिथां सारखौबो जोङो जोंनि मसलपुरनि समस्तिनि जानानै बिथांनिसिमबो धन्यबाद बावनाय जासिहरदों बेबायदि बाथ्रा नङा जथाय सरकार जादों होननानै खामानि मावनायाव गोब्राब जेबो जाया मानोना जथाय सरकार जायोबा हयथ' जोङो घगने थाबै जोङो मिटिंखौ जनांगौ जायो खारन वान साइड डिसिसन बे समाव जानो हाया बेखायनो जेब्ला टाइमिंनि मोनसे टाइमिंनि मोनसे गेप थामारो बे गेपखिनिखौ जोङो एडजास्ट खालामनानै मावगासिनो दङ खामानिया बेनि थाखाय जेबो डिले जायाखै जोंनि खामानि मावनांगौनि जि स्पिड बे स्पिडा बारा जादों आरो जों बांसिननिफ्राय बांसिन टाइम होनांगौ जादों जेरावनोखि जों हरसे सानसे जों खामानि मावनानै दा माने मावनांगौ जोंहा दा दायथ' जादों आरोखि